फुंनि टाइमावनो बिराद गोसा गोसा सान्दुं दुङो आरोना दानिया बोरैबा मा माइरंलैलाय फिथानो माब्रा बा ओंखारनो हायाखै माथो फाखानिफ्राय साफा नुनाय बायदि खामजोबगोन गथाय बोरै नुखोलै आदै गुड मर्निं गासैनिसिमबो गुड मर्निं लोगोफोर दानो एसे फुंबिलि समाव नैबे ब्लग इन्ट्र भिडिअखौ होना लानाय जाबाय मैयाबो मोनसे भिडिअ हगारदोंमोन दा नोंथाङाथ' मिथिखाबाय जानांगौ बोथोरा बिराद सान्दुं गोसा आरोना गाइस दिनै नायनो हागोन नोंथांमोना नै हाजोफ्राबो माबायदि दोमैलु जाजोबदो गाइस ना जिखुनु जाया इन्ट्र भिडिअखौ होना लाबाय हिथिंगाले फुलखौ बाहाय आलायना होबाय आरोना गाइस एसे ओमफ्राय एसे स्टाइलनि बाहाय बिबार गोनांखौ बायथ'वाखै बायबाथाय बरिया समायना आलायसिगोन आरोना गाइस बेफोरथ' गासिबो पुराना गोजासो एरैनो नैबे मोनसेखौ आलायना दोनबाय बिराद मोजां आरोना गाइस माने गोलैलांबाय थायो बेनिखायनो बेखौ बेहाय दोननाय जाबाय आरोना लोगोफोर दा बाखि दिनै एसे खामानि दङ मानो होनना बुङोबा धालाय होखांनानै साइडनि हाफोरखौ जावखांनाया एसे बुरजा जाना दोङो बेखौ बरिया साफा आरामसे फेनस्रानानै होगोन बेनिखायनो नैबे ब्लग भिडिअखौ एसे लानाय जाबाय गाइस मैया भिडिअ होनायाव गोबां मानसिफ्रानो मोजां कमेन्ट हरदो जोबोद मोजां नांदो जेसेबां माने कमेन्ट हरदो गासिबो कमेन्टआनो जोबोद मोजां गोजा बेनिखायनो जोबोद मोजां नांदो दा नोंथांमोना मैयानि भिडिअखौ नुवाखैबा नायबानो जाबाय कमेन्टखौ नायबानो जाबाय बिराद मोजां हरदो जोंनिया दा बेनिखायनो मोजां नांदो लोगोफोर दा नोंथांमोनाबो नैबे भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आसा खालामबाय बाखि आं दा खदालदो ओमफ्राय साफा खालामनानै बरिया खालामलांजोबनोसै आरोना गाइस थ' नायलांबाय थादो जुदि नोंथांमोना इन्ट्रेस्ट दङबा आरोना गाइस खामानिया हाया बिराद गोजौ जानानै दोङो बेखौनो पुरा समान साफा खालामजोबगोन आरोना गाइस जावनानै दा एसे फुंनि टाइमफोराव खामानि मावनो मोजां दा गोजां बोथोर टाइमफ्राव एसे मोजां जायो आरोना खामानि मावनो वाव नै गोथौफोरथिं होनानै बरिया समान खालामजोबगोन आरोना गाइस बरिया साफा नुनाय बायदि खालामजोबगोन गथाय आतासिनि कुन्टेलाव आतासिनि हर बाप्रे बा मा माइरंलैलाय फिथानो माब्रा आतासिनि होआलै कुन्टेलाव बा ओंखारनो हायाखै माथो फाखानिफ्राय बाख्लायलायनो हायाखै गोजौद्राय जादों खोमा बेनिखायनो बाख्लायनो हालायलायाखै बेनो बाख्लायनो हागोन जाबावलायथारमोन मैया हराव स' गाइस दा नै बेखिनि हाखोनो फुरा समान खालामजोबगोन आरोना गाइस बेयाव अन्थाइ गारनाय दङ एसे बेनिखायनो हाखो होबाथाय लकसन जागोन ना बेनिखायनो हाखो बैखिनि गोथौआव होगोन आरोना लोगोफोर समान खालामनाय जायाखै दा बोथोराथ' मोजां देसन अखाबो गैया खामानि मावनो एसे मोजां बाप्रे बाप हाया जि गोरा जाना थादो खाननैयावनो आसरितसो खाननैयावनो एथ' गोरा जाना थादों नालै दानिया फुंबाबो बिराद सान्दुं दुङो आरो गाइस माने बाप्रे बा ओरैबायदि सान्दुं दुङो माने फुंनि टाइमावनो बिराद गोसा सान्दुं दुङो आरोना दानिया खामानि मावबाथाय बिराद फुङावनो मावनो गोनां जायो 7ता जाबाथाय आरो खामानि मावनो हाला आरो गैला 7ता जायैयावनो जिखिनि खामानि मावखानांगौ 7ता जाबाथाय खामानि मावनो हाला आरो हाजिराफ्राबो बिराद खस्थ' मोनो आरो सानबा गुसुङाव हाजिरा लाबाबो खामानिफोरा बारा आइ होआ आरोना नैबे बोथोराव सानबा गुसुं जाबाय नालाय बेनिखायनो बारा आइ होआ आरोना गाइस
स' गाइस बिदिनो खामानिखौ एसे मावबाय थानोसै ओमफ्राय दसे नोंथांमोनजों ब्लग भिडिअ लालांबाय थानोसै जमानो दा एसे थाब खामानिखौ मावलानोसै भिडिअ खालामबाय थाबा बारा आइ होनाय नङा खामानिया दसे भिडिअ लाबाय थागोन आरो ना गाइस अके यस नै जिंनिखौ पुरा साफा खालामजोबनांगोन इथिंगालिना पुरा डिस्टार्बनाया जाजोब्बाय आरो ना गाइस ओमफ्राय दा बर्थमान नै साइडनिखौ पुरा समान खालामजोबनोसै ना बोरै नुखोलै आदै हाइ फाइ लोगोफोर दासो बरिया नुहांबायना गोजौ जाना थाबायलै इयाव माबा खालामनाया एन्थ'बा आच्छा एन्थ'बा इबारसो एबार मोजां नुसिगोन गाइस एसे स' गाइस दा पुरा धुमसे जुमसै आरो ना एसे जिखिनि जायगायाव हा होदोंमोन बेयाव एसे धुमसे जुमसै आरो ना लोगोफोर पुरा कमप्लिट जाबाय फेनस्रानाया धुमसिनानै पुरा गोजो होखानोसै आरो ना सान्दुं गोसाथार जाबायलै लोगोफोर एसे अखा हाबासो हाब्रु जागोनदां इयाव हा खोनाया दाथ' अखा गैथ'लाना टेनसन गैया एबार जाखाबाय गोगोम गोजोखाबाय आरो इथिंनि आखोमाथियाव गायथिं आलि फेनस्राना होनांगोन बरियानो ओइ साइडनिखौबो दा इखिनिया लासै बरिया गोगोम जाथ'बायना बरिया मिलायथ'बाय दे बिराद सान्दुं गोसा आरोना गाइस ओमफ्राय दा भिडिअ जिखिनि गोलाव जाखो बेखौथ' मिथिला दा भिडिअखौ एडिट खालामबासो मिथिसिगोन दा नै गाइस गोलोमजोब्बाय आरो ना गाइस ओरैबायदि सान्दुं गोसा माने बापरे बाप मा होनना बुंनो आरो न' दा एसे खामानि मावना दोनबाय पुरा हाखौ फेनस्रा जोब्बाय आरो ना साफानो दा बाखि भिडिअ बेसेबां गोलाव जागोन बेखौथ' मिथिला भिडिअखौ एडिट खालामनानै नायनोसै माला हेगारनाय जायो थ' बेनो आरो ना गाइस दिनैनि भिडिअआ थ' नोंथांमोना माबायदि नांदो कमेन्ट खिथाहरबानो जाबाय गाइस अके थ' होमबा दिनैनि भिडिअ' बेनो थ' बाय गाइस बाय